दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुलै नायाखैब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों मैना। बेयो मोनसे बड' लाभ स्ट'रि बड' फिल्म। नोंथांमोना दासिमहालागै नैबे बड' शर्ट फिल्मखौ नायाखैब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोननो नाजागोन। बे भिडिअ आर्टिस्ट महरै दङ फुंजा, बिसारि, अनसारि, देवबारि, रैमालि, सनिका, लतराजा, दन्दि आरो बेवहाय गोबां आर्टिस्टफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बेयो मोनसे बड' शर्ट फिल्म आरो बे भिडिअनि डाइरेक्टेडआनो जादों लतराजा। बे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों खोरोम। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि नैबे बड' शर्ट फिल्मखौ फुलै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै ट्राइपेलिं लतराजा नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन। बिथांमोननि नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। लोगोफोर, नोंथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन। दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखैब्ला नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव वाट्सएपनि ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना जइन जानो हागोन आरो नोंथांमोनावबो गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर।